बिदि खननो गोसो गैयामोन आरो बिदि खनबाय थाग्राबो नङा मुखास्थ'बो गैया थेवबो दिनैनि दिनावथ' रंजानायनिबो सान नंद्राया दिनैनि साना दुखुनि सान जों अरायबो जा फैलाव गेदेमाखौ जों बिखायाव लानानै थागोन जों बावनो हानाय नङा बिथांनि नियम निथि आदरखौ जोंखौ अननाय सिबिनाय आरो फोरोंबोनाय जों अराय सम बिथांखौ गोसोआव लाखिगोन आङो ओरैनो फुराना दोंसे मेथाइ खननि आंनि गावनि मेथाइ दं आंनि गावनि मेथाइयाबो गोसोआव गैबावा सस ओरैनो फुराना दोंसे मेथाइ खननानै आं बिदाय लागोन गेजेरनि समा मानो गाबो दा मानि दिखारा गाबा थायो मानो रिन्दाव हर गेजेरनि समा मानो गाबो दा मानि दिखारा गाबा थायो मानो रिन्दाव लाबाय हनै माया थिलियाव संसार हनै गुवार बुब्लियाव लाबाय हनै माया थिलियाव गैया आंहा गोजोन थावनि गैया आंहा गोजोन थावनि गुवार संसारा गुवार संसारा गबनांबा नोंनि दुखुआनो आंनाव नांबा लैथोआव गबनांबा गैया आंहा गोजोन थावनि
आंहा गोजोनथावनि गुवार संसाराव गोजोन्थों बावदों बावलायलांबाय बांद्राय खननायबो जाया बेखिनियावनो आंनि अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो बावनानै आंनि खननायखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।